नोंले समजुखौ गलगै लेंब्रा उइदे दं एबा नोंबालाय साखामिया नि नुखुं बियालो दे एबा नि नुखुं जोंजालो गलायै बालाय लेंब्रा जाग हाके नरकनि बागै भाइ सफैगे ताबु बालाय जरा गाहाम काइतर मुसुं जागो नरकनो नाकारनानै फियगनानै दै नरकनो मथांनानै ओ जिसु नोंसि बिनो ओ संसारो आनि तंथा तमुंनो नों बेमार हामिया एबा सुमसकनि यागनि यगनानै मुसुङै दंखे बुइतुबै फाइदि काइतर नरकनो हामरनाय साल 13-14 November 2018 थाइ नुवाई ऑडिटोरियम हॉल खुमुलुं सालथां त्रिपुरा जरा 11 AM to 5 PM tibu kahamke saimana bagai gerengdiau kokdukni mariwo 8787333304 eba 8132951813 WhatsApp ni bisungti gerengdi 8414872388